एसे मोजां बर' जातिनि थाखाय देंखो होनानै प्रभु ईश्वर जिसु ख्रीष्टनिसिम जितु आरज गाबनाय आशीर्वाद बिनाय बियो जोबोद बाख्नायथाव आरो रंजाथाव। जोङो बयबो ईश्वरजोंनो सोरजिजानाय बिफां लाइफांनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो बयबो ईश्वरजोंनो सोरजिजानाय। जोङो ईश्वरखौ हामबाय होनांगोन। जोङो ईश्वरखौ हामबाय होनांगोन। गासिबो जोङो ईश्वरनि सोरजिनायजोंनो ईश्वरनि सोरजिनाय गासिबो बिफां लाइफां दिनै जों जिखिनि मोनजादों, जों जिखिनि जाबोदों, जों जिखिनि लेखा फरायनायनिफ्राय जिखिनि खामानियाव दङ, बेयो ईश्वरनि आशीर्वादाव ईश्वरनि आशीर्वादजोंनो जों जानो हागोन। दिनै नोंथांमोनहा मिथिगौ आंबो 15 बोसोर ईश्वरनि आशीर्वादावनो ईश्वरनि अननायावनो 15 बोसोर बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल BTC मोनसे समाव सिफ जाबोदों। बेयो ईश्वरनि आशीर्वाद। ईश्वर प्रभु ईश्वरनि आशीर्वादाव आं जानो हादों। जुदि प्रभु ईश्वरा आंनि सायाव बे आशीर्वाद बा बे अननायखौ होआब्ला आं जानो हायामोन। नंगौना नङा? नङा नंथारगौब्रा। आरो जोंनि बेवहाय दिनै ज' जानो हादों एसे मोजां। बेबो ईश्वरनि आशीर्वाद। प्रभु ईश्वरनि आशीर्वादाव जोङो बेवहाय ज' जानो हादों, सावरायलायनो हादों, ईश्वरनि मुङाव जोङो आरज गाबनो परिबेस मोनदों। नंखायसो मोनदों मा? आंहा दिनै फुङावबो न'आव ओरै गाबनासो फैखादों। आरज गाबनासो ओंखारबोखादों जे आंना दिनै थांनाया साक्सेस जाथारथों बे मोजां ईश्वर प्रभु ईश्वर होनना फैखादों आं। ओंखायनो आरज गाबनाय मथे आं नोंथांमोनजों नुजानो हाबाय। निश्चय प्रभु ईश्वरा आंखौ दिनै बेवहाय नोंथांमोनजों लोगो मोनहोलायहोनाया प्रभु ईश्वरनि आशीर्वादाव जादों। दे नोंसोर बुंलांबाय दे आंना नै मेट्रिक परिखा जाथारसै 12 थारिखनिफ्राय ना 16 थारिखनिफ्राय आंना फिसाज्लाया ईश्वर प्रभु ईश्वर आंना फिसाज्लाया परिखा मोजां पास जाथारथों होननानै आरज गाबखोमादोंना गाबखायाखै? सोरबा सोरबा मेट्रिक पास जानांगौ दंबा गावनि फिसाज्ला, गावनि फिसाजो, गावनि फंबाय बिनानाव सोरबा मेट्रिक परिखा होनांगौ दंबा गाबखोमागासिनो दंब्ला ईश्वरनि आशीर्वाद बिनानै नोंसोरबो दे आंना फिसाज्लाया मोजाङै परिखा होनो हाथारथों, फार्स्ट डिभिजन मोनथारथोंलै ईश्वर प्रभु ईश्वर। गाबज्रिना गाबज्रिया? गैयाबा गाबज्रियो सोरबा। दंखायोथ' ईश्वरनि आशीर्वादखौ नांदेरथारगौ बयबो। बेखौ बादों जेबो खालामनो हाया। ना हायो सोरबा? देनाय आवगायबोनाय सोरबा हायो नङा? दा बेनो जेखिजाया बे लेक्सार होनाय सम नङालै, जोंना आरज गाबनायनिसो सम। आं लेक्सार होनो गोसो गैया। जोंथ' लेक्सार होनाया एसे आलादा, नोंसोरलाय मिथिखागौ। लेक्सार बेवहाय बेयो जाहैबाय मोनसे सभा। बाप्टिस्ट चार्चनि सभा जागासिनो सानथामनि हाबाफारि लानानै दिनै लास्ट होननानै मिथिगौ आं। बे जोबजासे नोंथांमोननि बे सभाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो, बेखौनो आङो प्रभु ईश्वर जिसु ख्रीष्टनाव आरज गाबनानै आंनि बुंनायखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।